दै नायनो थांगासिनो आरो दा जों नै दै बायफ्लंनायखौ दै नायगोन ना जोङो माथावरि बायनायखौ माथावरिया बायनानै ना फुख्रिनिया थांजोब्बायनो नायनो थाङो जोङो आबो बेसे गोबाव जाखो दै लोमनाया बेसे गोबाव जाखो बुंलाय दासो फैदों दै लोमनायखौ नायनो आंबो नुफैयाखै बारा गोबाव जायाखै आरो ना बायनाया दसेनो देरदोनो दैया न'आ लोमजोब्बाय आरो ना न'आ लोमजोब्बाय दाउआबो थांजोब्बाय माखासे मानसिफोरा गाबलाबायबाय माल बोखारनो मोनबाय आरो ना माल बोखारनो मोनबाय एसे फुख्रियाव ना होदोंमोन नामा फुख्रियाव ना होदोंथ' आरो दैमायानो जा गिदिर जाखादों नैबे माथावरिमोन आरोना लोगोफोर जों थानाया ओमफ्राय नै बायफ्लंनाय ओरै फुख्रि दङ फुख्रिया बिराद गिदिरमोन आरोना बेयाव गोबां ना हगारदोंमोन आरोना बे नाया सेस थांजोब्बाय आरो सेस लस जाबाय आरोना बिराद नैबे दैमा माथावरि फुख्रि खाथि खाथि नांजाबनाय आरो बेनि खाथियावनो आरो नै न' दंमोन न' गंथाम दंमोन बे न'आ सेस लोमजोब्बाय दाउ अमा आलाय सिलाय दसेनो माने हास्लाबखायाखै होनदों मानसिफ्रा माने सिंजों फुलुं बायदि दै गदोंमोन आरो बे दै गनानै माने बाला सिरा नालाय खेबसेनो बायबाय आरो ना माथावरिजों नैबे दैमा जोंनि थानाय माथावरि आरो नै फुख्रि आरो बे फुख्रि खाथियावनो गोबां माइ गायनाय दंमोन मानसिफोरनि सेस खहा जाजोब्बाय आरो लोगोफोर फबजोब्बाय दा इयो दा बाला फबजोब्बाय जानांगौ माइ गायदोंमोन जिङाव खै केजि होदोंमोन आफा नाखौ 12 दा लस जाबाय नामा गोरलै गोजाना गिदिरबो दंमोन देरबायमोन ना जापानि बिराद लस जाबाय आरो बिराद लस जाबाय आरो ना लोगोफोर ना जापानि दंमोननो आरो बिराद फुख्रि ना हगारदोंमोननो ना गिदिर गिदिर जाजोब्बायमोननो गासै 12 केजि होदोंमोननो आरो दाखालि बावैसो आफाया जोंनिनो आफा जायो आरोना बेयो फुख्रि दंमोन आरो दैमा खाथियाव मोनसे फुख्रि दंमोन आरो न' गंथाम दं आरो लोगोफोरना किपारावनो लोमजोब्बाय आरो दैया बहुत थिग सेमोननिफ्रायनो दं होनदों नाया थांजोब्बाय आरो ना गुंलेहाय हगारदो इयो दाखालि बिदिनो हगारदों मोनगोन ना मोनगोन इयो फुख्रि ना इमान ना हगारनाया दैमालि इमान ना हगारदोंनो बुरजानो दै लोमनायखौ गोबां मानसि नायनो फैदों लोगोफोर ओरैबो ओरैबो नै न'आ ओरैबायदि माने बेसेरा लोमजोब्बाय आरोना माल माथा रोगाबाबो नायाखै हेल' दा दाउ मासे मोनजागोन जानायावबो दानो जों थांगोन मंगलानाव बायबाय न'आनो बायजोब्बाय बेसेरा बिलाइ बेबो नायबाय थादोंमोन आरो जों खोन्थालांबाय मालिकनो खोन्थाहरनांगौमोन खोमा नंगौथ' नै आलिजों समान जाबाय दैया नै सेम एसे हाबाबाथ' गैला आलिखौ बारबायानो नै इयाव न'से दंबावोमोन न'आ गैला न'थाम लोमबाय आरो ना जेराव ओरै आलि जिङाव न'थाम दंमोन आरो इसाना एसे गोजौखायसो बासिबायहाय ना एसे गोजौ सिङाव हाबदों खोमा इसानाबो आरो इ दैया ना 1 नम्बर जयपुरथिं ओरै बाख्लायनानै हाबहैबाय आरो दा दैया आथिं बोजालायनानै सोरना ओइनि बायगआव थांग्राना मोननायानो दंमोन
फख्रि गंनैल' जासिगोन ना अबे गंनैल'हाय आरो ओइथिंलाय बे माइखौ बोखांना बोखांनायसाबो दा गामियाव लुहैजोबसिगोन आरो बे सासेया मोनदो खोमा सारनानै गिदिरफ्रा मोनदो आयो मोनबारदो माथो दाख्लै होनायखौ मोनबायाखै इयो जापान ओरैसो आन्दायनानै गोजाव बोनायखौ इलाय जापाननिबो दंमोन दा मोनबावनोसै गिदिर गिदिरखौ बायखाबाय मा उफाय खालामनो हाबावनो ओमफ्राय इखौलाय ओइखौबो बायदो नामा माथो ओरै बोहैबोबाय ओरै थांनानै ओंखारहैबाय मा खालामनो हाबावनोलाय ना न'जों हाबनाय नंला खोमालै ना लोमगोन गेदा लासैनो खुरगोन खोमाहाय जुर माबाबाय थाबाना नै बे फख्रि मोनसेबाव लोगोफोर नै बायफ्लंनानै फख्रियाव हाबबाय नै बिदिया डाइरेक्ट नै नैबे फख्रियाव हाबबाय आरो ना बे फख्रि मोनसेबाव गोबां ना होदोंमोन नै ओरैनिफ्राय गामिनिफ्राय जोंनिसो मैदेरा इलिफेन्टा होननानै सर्बनास टाउन बायदि जालायदों मानसिफोर नायनाया नै दै नायग्राफ्रा नै बाब माने दुर्गा फुजा नायनायाबो हाबावा मेन लामाजों नांजाबखानाय जाबाय नालाय गुवारसिन जाबावबायसो दहायनिफ्राय